जों 7 थारिखखौ नेनानै थाबाय थादोंमोन लोगोफोर, मा डिसिसन लानाय जायो जेम्स आरो गेमस्रिनि सायाव। थ' फाइनेलि जेम्स आरो गेमस्रिखौ जोगार मारबाय बर' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय, जोखारहरनाय बायदि जाबाय। थ' नोंथांमोना मिथियाबा बे भिडिअखौ एसे नायनानै ला, बेसे भिडिअखौ एसे नायनानै बुजिना लाग्रोनि, बिनि उनाव एसे सावरायगोन। बिसोरखौ माने जों एरखानाय जाबाय, बे सिद्धान्त जाबाय। आरो बिसोरो खुनुदिन बर' फिल्म बा बर' एलबाम गानो मोननाय नंला। बिसोरखौ लानानै जाय एलबाम गायो बा फिल्म गायो, बे प्रडिउसारनि सायावबो बिसाया गोख्रों नोजोर लाखिगोन होननानै दिनै बिथांखि लानाय जायो। आरो बिसोर गावसोरनो जुदि एलबाम बा फिल्म दिहुननो नागिरोब्ला जोंनि जि बर' महरगिरिफोर दं बा टेकनिसियान्सफोर दं, बै टेकनिसियान्स बा महरगिरिफोरा जुदि बिसोरनाव थांनानै खामानि मावनो सानदोंब्ला बिसोरनि सायावबो बिसाया गोख्रों नोजोर लाखिनाय जागोन आरो बेबायदि एक्सनखौ लानाय जागोन। नोंथांमोनाथ' भिडिअखौ ससे नायनानै मिथिखाबाय जानो हागौ मा मा बुंदों। बे भिडिअखौ फुल नायनोबा नोंथांमोना बे बड'लेण्ड खौराङाव नायोबानो जाबाय। बड'लेण्ड रादाबाव नोंथांमोना थांनानै बिसोरनि चेनेलाव नायोबानो जाबाय, फुरा भिडिअखौ नुजोबगोन। आरो नोंथांमोना माबोरै मोनदों बे डिसिसनखौ लानानै? आंथ' जोबोद खुसि, जोबोद मोजां मोनदों बे डिसिसनखौ लानानै। बिदिनो डिसिसन लानांगो, बिदिनो जाय गाज्रि बेखौ जोगार हरनांगोन नामा, बदनाम लास्लायस्लाय बास बे जोगार हरदों, मोजाङानो जादों। आरो जाय बिनाव थाङो बिसोरबो जोगार जागोन, मिथिखा। आरो बिसोर गाफैनोबो हाया, आरो बेयाव गाफैबाबो प्रडाक्सनाबो जोगार जागोन। जाय गेमस्रिमोनखौ लाबो बिसोरबो प्रडाक्सना बिसोरनाबो बेन जागोन, आरो जाय गेमस्रिनाव थाङो बेखौबो बेन खालामनाय जागोन। नोंथांमोना मिथिना लाखा, मेकापमेनफोराबो थाङा दै, मिथिखा। आरो आं बिराद मोजां मोनदों, नोंथांमोना माबायदि मोजां मोनदों कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। आरो जाय मोजां मोना बिसोरो गेमस्रिखौ फल' खालामनानै गुसुं गुसुं गाननायखौ मोजां मोनग्रा बिसोरसो जागोन दै। गेमस्रिनि ओइ बादल'ला बादल'दिफोरखौ मोजां मोननाय, गुसुं गुसुं गानना बेरायनाय बेफोरखौ मोजां मोनग्राफोरासो दुखु मोनगोन। थ' जाय जाय दुखु मोनदो मा बुंनो, जाय जाय मोजां मोनदों लाइक खालामबानो जाबाय। आरो दिनैनि भिडिअआ एसेनोसैलै, आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय। माने खुसिनि टाइपआव बानायनाय जादों आरो, जेनेबा बेन खालामदों मोजाङानो मोनदों, बदनाम मोनबाय थादोंमोन, दा एसे दद्र'सिगोन बिसोरो। थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो, आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना ला। जुदिसो मोजां मोनदोंबासो साबस्क्राइब खालाम आंखौ, जुदिसो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम, नायनानै मोजां मोनाखैबा साबस्क्राइब खालामनाङा ना मा बुङो लोगोफोर। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन।